मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिजों दैदेनजानाय जयनिं हाबाफारिनि फिथाइया आस'ख 24 घन्टानि गेजेरावनो इउपिपिएलनिफ्राय फिन बिपिएफ दोलोआव सा12 मावथिफोर। सानसे सिगां इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिनि दैदेननायाव बिपिएफनि सा12 मावथिफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं लाहैनाय नुनो मोन्दोंमोन। नाथाय 24 घन्टानि गेजेरावनो इउपिपिएल दोलोआव आखाइ हमहैनाय बिपिएफनि मावथिफोरा फिन बिपिएफआव फैफिननायखौ नुनो मोन्दों। इउपिपिएल दोलोनि आदर्श आरो नीतिखौ मोजां मोननानै गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि मावखुलियाव गसाइगाव जिल्ला बिपिएफ दोलोनि माखासे गोख्रों मावथिफोरा इउपिपिएल दोलोआव जयनिं जाहैदोंमोन। नाथाय फिन 24 घन्टानि गेजेरावनो बिपिएफ दोलोआव फैफिनो। गोरोन्थि साननाय आरो बुजिस'हायै सानलायनायाव जों इउपिपिएलआव हाबहैदोंमोन। दा जों बिपिएफआवनो फैफिनबाय, बे बाथ्राखौ बुंदों जयनिं जाहैनाय सुबुंफोरा। गसाइगाव डिस्ट्रिक्ट इउथ बिपिएफनि वार्कारफोर जों साधारन वार्कार जोंना पर्टफलिय' गैया दासिमाव। माने दा बे समाव मैयाहाय माने जों गोसो जानानै इउपिपिएल दोलोआवहाय सापर्ट होनोसै होननानै जोंनिया जइन जानाय जादोंमोन। दा मिस आन्डारस्टेन्डिंआव दिनै जोंनि फुराना दैदेनगिरिफोरजों लोगो मोनलायनानै सावरायलायनायनि गेजेराव बेफोर बुजाबुजिखौ सुद्रायनानै बेयावनो मिला मिसायै खामानि मावनो होननानै माने जगदान जाफिननाय जाबाय आरोखि।